हाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेल सोरजिथा क्रिएटिभिटियाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे गोदान भिडिअआनो जाबाय जों बयबो मिथिगौ जवाहर नवोदया विद्यालयनि एन्ट्रेन्स टेस्ट क्लास 6 नि एन्ट्रेन्स टेस्टआ 10 आगस्टआवनो जागोन एबा 11 आगस्टआवनो जागोन। बेनिखायनो जाय बिथांमोनहा एडमिटखौ डाउनलड खालामाखै दासिमबो बिथांमोना डाउनलड खालामनानै लादो आरो गोबाङानो हयथ' डाउनलड खालामबाय। आं बे भिडिअखौ स्पेसियली जाय बिथांमोना डाउनलड खालामाखै बिथांमोननि थाखाय बानायनाय जादों। माबोरै डाउनलड खालामनांगौ बेखौ आं माखासे खोन्थागोन। स' बिथांमोना जाय बिथांमोना डाउनलड खालामाखै नोंथांमोना आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायलांबानो हयथ' माबोरै डाउनलड खालामनांगौ बेखौ डाउनलड खालामनानै लानो हागोन। बेनि थाखाय जोंनो नांगोन रेजिस्ट्रेसन नाम्बार आरो डेट अफ बार्थ। केन्डिडेटनि रेजिस्ट्रेसन नाम्बार आरो डेट अफ बार्थ। रेजिस्ट्रेसन नाम्बारा जोङो एडमिसन खालामनाय समाव मोनसे रिसिप्ट मोन्दोंमोन, एक्न'लेजमेन्ट रिसिप्ट। बे रिसिप्टआवनो मोनसे रेजिस्ट्रेसन नाम्बार फैखादों आरो डेट अफ बार्थआथ' डेट अफ बार्थ गावनिनोखा, केन्डिडेटनिनोखा। बेनि अनगायैबो मबाइलाव जाय मबाइल नाम्बारखौ होनानै आङो एडमिसनखौ खालामदोंमोन बे मबाइल नाम्बारावबो रेजिस्ट्रेसन नाम्बारा फैखादों। स' नैबेबायदि एडमिसन खालामखांनायनि उनाव नैबेबायदि रिसिप्टआ फैदोंमोन। रिसिप्ट माने बेयाव सासे स्टुडेन्टनि, सासे केन्डिडेटनि गासिबो डिटेल्सआनो दंजोबो। बेनि बिमा बिफानि नाम, बेनि एड्रेस, बेनि स्कुल, बेनि गासिबो डिटेल्सआ बेयाव दंजोबो। स' ओमफ्राय बेयाव मोनसे गोदान फैदेरदों मा रेजिस्ट्रेसन नाम्बार। नैबे गोजाजों लिरनाय रेजिस्ट्रेसन नाम्बार दङ। बे गोजाजों लिरनाय रेजिस्ट्रेसन, बे रेजिस्ट्रेसनखौ जोङो नांगोन एडमिट डाउनलड खालामनायाव, एबा नैबे रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ होनानैसो जोङो एडमिटखौ डाउनलड खालामनो हायो। बेजों लोगोसे डेट अफ बार्थखौ नांगोन। नैबे खनायाव दङ डेट अफ बार्थआ जों होखानाय, बेबो डेट अफ बार्थ होखानाय दङ। बे डेट अफ बार्थखौबो आंनो नांगोन। गतिके डेट अफ बार्थखौ आं गोसोआव दंखायो हिसाबै रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ आङो कपि खालामनानै लाखानोसै। कपि खालामनानैबो लानो हागोन आरो नङाबा बहाबा लिरनानै दोननानैबो नोंथाङा बेखौ दा एडमिट दिहुननाय मोनसे खथायाव, रेजिस्ट्रेसन नाम्बार बिनाय खथायाव नोङो टाइप खालामनानै लानो हागोन। जिखुनु जाया आङो बेखौ कपि खालामनानै लाबाय। जों थांसै। बेनि थाखाय जोंनो मोनसे क्रोम ब्राउजार नांगोन, एबा जिखुनु जाया मोनसे ब्राउजार लानानै जोङो खुलिबानो जाबाय नेट अन खालामनानै। आङो क्रोम ब्राउजारखौ खुलिबाय। क्रोम ब्राउजारखौ खुलिखांनायनि उनाव आङो बेयाव टाइप खालामनानै लानांगोन नवोदया.gov.in बेबायदि टाइप खालामबाय आङो। ओमफ्राय गोजौनियावनो सेरबावबाय आङो। गोबां बेबायदि ओंखारबोगोन माखासेखिनि, आंनो बेखौ नांला। आङो गोजौनि हम स्क्रिन, हमावनो सेरबावगोन। बेयाव सेरबाय आङो। बेयाव सेरखांनायनि उनाव माखासे इन्टारफेस ओंखारबावगोन बेबायदि। सिङाव गोबां दङ, बेफोरखौ जोंनो नांला। नवोदयानि फुल डिटेल्सफ्रा बेयाव दंजोबो, जोंनो बेखौ नांला। जोङो नैबेयाव सेरनोसै। जवाहर नवोदया विद्यालय सेलेक्शन टेस्ट 2021 for admission of student in जवाहर नवोदया विद्यालय to class 6 position 2020 आरो 21 आरो 22 is rescheduled on 11 August in all the states and UTs। माने रिशिडिउल खालामफिननाय जाबाय 2021 आरो 2022 नि मोनसे क्लास 6 नि माबाखौ मा होनो एन्ट्रेन्स टेस्टखौ बेयाव रिशिडिउल खालामफिननाय जाबाय 11 आगस्टआव। स' नैबेयाव होखानाय दङ नै दाखालि 23 थारिखनिफ्रायनो एडमिटखौ होनाय जादों। दासिमहालागै सोलिगासिनो दङ। हयथ' 11 आगस्टसिमहालागै बे एडमिट कार्ड होनाया सोलिबाय थागोन। गतिके जोङो एन्ट्रेन्स टेस्ट जानायनि सिगां जोङो डाउनलड खालामनानै लाखानांगोन एडमिट कार्डखौ। मानोना एग्जाम हैनायनि सिगां बा एग्जाम हैनायाव एग्जाम हलाव जोंनो बेखौ नांगौ। एडमिट गैयाबा जोङो हयथ' एग्जाम हलाव हाबनो हानाय नङा। स' नैबेयाव मोनसे लिंक दंखायो नै, क्लिक हियार टु डाउनलड एडमिट कार्ड। आं बेयाव सेरनोसै। आं बेयाव सेरबाय। सेरनायनि उनाव आंनियाव माखासे इन्टारफेस ओंखारबावगोन। गोबां इन्टारफेस ओंखारदों, जेरै डाउनलड एडमिट कार्ड, प्रसपेक्टास, रेजिस्ट्रेसन, प्रिन्ट रिप्रिन्ट, रेजिस्ट्रेसन, बेफोरखौ आंनो नांला। खालि आङो एडमिट डाउनलड खालामगोन नालाय आङो गोजौसिननियाव सेरबानो जाबाय। गोजौसिननियाव आङो डाउनलड एडमिट कार्डआव सेरबाय। डाउनलड एडमिट कार्डआव सेरबाय आङो। आं बेखौ मबाइलाव डाउनलड खालामदों नालाय
दा आङो बे मबाइलाव डाउनलड खालामनायखाय आङो बेखौ डेस्कटप साइडआव खालामनानै लानांगोन। गोजौनि थिराव सेरनानै आङो बेखौ नैबे डेस्कटप साइडआव आं खालामनानै लाबाय। डेस्कटप साइडआव आं खालामनानै लाबाय। बेनि उनाव आङो रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ नैबेयाव होनांगोन। बेयाव मोनथाम खथा दङ, मोनसे रेजिस्ट्रेसन नाम्बार, मोनसे डेट अफ बार्थ आरो मोनसेया नैबे केपचा दङ, बेखौ मिलायहोनांगोन। आं रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ बेयाव होग्रोबाय। रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ आं कपि खालामखाबाय नालाय बेयाव होगोन, आरो कपि खालामाबाबो आङो बेयाव मोनफा मोनफा रेजिस्ट्रेसन नाम्बारखौ टाइप खालामनो हागोन। आरो डेट अफ बार्थखौ आं गोसोआव दंखायो नालाय डेट अफ बार्थखौ आं बसायबाय 24 मार्च 2011 बेखौ आं टाइप खालामबाय। बिनि उनाव आङो नैबे केपचा गाहायाव होनाय केपचा दङ, बे केपचाखौ आङो जेरै दं ओरै लिरनांगोन। केपचायाव दङ स्मल लेटार OFD, बे स्मल लेटारजों ओमफ्राय लास्टनि ए दङ, बियो केपिटेल लेटार। टाइप खालामखांबाय आङो खथाखौ गासिखौबो टाइप खालामजोबखांबाय। बेनि उनाव आङो साइन इनआव आं सेरबाय। नै आंनि एडमिट कार्डआ फैबाय। आं जाय जाय केन्डिडेटनि एडमिट कार्डखौ आं नायदोंमोन एबा डाउनलड खालामनो नागिरदोंमोन, बे एडमिट कार्डआ अलरेडि ओंखारफैबाय। बे एडमिट कार्डआवनो गासिबो डिटेल्सफोरा थाजोबसिगोन। माने परिखाया माब्ला जागोन, खयथायाव जागोन, बबे सेन्टाराव जागोन, बे गासिबो ओंखारजोब्बाय। स्टेट आसाम, 03 डिस्ट्रिक्ट क'क्राझार, ब्लक बटजरा, एग्जाम सेन्टार 2, एग्जाम सेन्टार नेम नैबाव दङ। एग्जाम सेन्टार नेमा जाहैबाय काजिगाव MB स्कुल, काजिगाव, पस्ट काजिगाव, डिस्ट्रिक्ट क'क्राझार, BTAD आसाम। माने सासे केन्डिडेटनि गासिबो डिटेल्सआ बेयाव ओंखारबोजोब्बाय। माब्ला जागोन, बहा जागोन, बेफोर गासिबो ओंखारजोब्बाय। टाइमा नै डेट एन्ड टाइमा दङ 11 आगस्ट 11:30 AM। टाइमा जाहैबाय 11:30 AM निफ्राय 1:30 PM सिम, माने 11:30निफ्राय 1:30सिम बे एग्जामा जागोन। रल नाम्बाराबो ओंखारखाबाय, नै रल नाम्बार ओंखारबाय। बेनि उनाव एग्जाम लेंगुवेजआबो ओंखारबाय, माने बबे मोनसे लेंगुवेजजों नोङो एग्जामखौ होनो नागिरदोंमोन एबा एप्लाइ खालामनाय समाव नोङो बबे मोनसे लेंगुवेजखौ सेलेक्ट खालामदोंमोन, बेयो ओंखारबोबाय। स' जोङो बे एडमिट कार्डखौ एग्जाम हलाव थांबा नांगोन, एबा बे एडमिट कार्ड गैयाबा जोङो एग्जामखौ होनो मोननाय नङा। गतिके जाय बिथांमोना डाउनलड खालामाखै, बे बिथांमोना एडमिटखौ दानो डाउनलड खालामनानै लादो। मानोना दा लिंकआ एभेलेबेल एबा जेबो प्रब्लेम गैथ'वा। बेनिखायनो नोंथांमोनहा जेसे हायो एसे एग्जामनि सिगां थाबैनो डाउनलड खालामनानै लाखायोब्ला मोजां जायो। स' गोजोननाय थाबाय आंनि भिडिअखौ सिगांनिफ्राय जोबजासिम नायनायनि थाखाय। थेंक इउ।